खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बालिगामि लाइमोन आफादनि ब्रैथि खेब जोलुर गेलेनाय बादायनाय हाबाफारिया ज्ञानोदय क्लाब आरो उदालगुरि इउनाइटेड एफसिनि गेजेराव बादायलायनाया जोबनानै थाङो आरो दिनैनि बे हाबाफारियाव एबा दिनैनि बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारि लोगोसे किक अफ खालामो माजबाद बियाबनि एमएलए चरण बर' बिथाङा दिनैनि बे गेलेनाय बादायनाय हाबाफारियावनो ज्ञानोदय क्लाबआ 3 गल सोयो लोगोसे उदालगुरि इउनाइटेड एफसिआ 1 गल थामहिनबा ज्ञानोदय क्लाबआ 2 गलनि फारागथियाव देरहायो लोगोसे दिनैनि बे हाबाफारि एबा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बालिगामि लाइमोन आफादा आथिखालनि लाइमोनफोरखौ गेलेनायाव सांग्रांथि लाबोनो थाखाय थांनाय 4 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बे जोलुर गेलेनाय बादायनायखौ गामियावनो खुंफुंबाय थाबोनायजों लोगोसे बेफोरबायदि मेहेरगोनां हाबाफारिखौ फैबाय थानाय समाव लाबाय थानाय जागोन होननानै बालिगामि लाइमोन आफादनि दैदेनगिरिजों लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारि बिथांमोनाबो आथिखालनि गेलेनायखौ लानानै गोबां मानि मेहेरगोनां बाथ्रा फोरमायो। दानिया फैदो आथिखालनि बे गेलेनाय बाथ्राखौ लाना एबा आथिखालनि लाइमोनफोरखौ लानानै बालिगामि लाइमोन आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे माजबाद बियाबनि एमएलए चरण बर' बिथांजों लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारि बिथांमोना दिनैनि बे एबा बालिगामि लाइमोन आफादनि जोलुर गेलेनाय बादायनाय हाबाफारिखौ लानानै माबायदि मेहेरगोनाङै बाथ्रा बुंदों जों बिथांमोननिफ्राय आबुङै मिथिना लानि। बालिगामि नतुन पानबारिनि सिङाव थानाय ब्रैथि जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायनि दिनै जोबथा फाइनाल बे फाइनालाव नैबे ओनसोलनिनो रायजो राजा आरो नैबे ओनसोलनि गोबां जोलुर गेलेनायखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा फैनानै नायफैदों। थारैनो नैबे कसारि सन नतुन पानबारि नैबे एरियानि गोबां रायजो राजाफोरा गेलेनाय ना बुङोब्ला खोब नायनो मोजां मोनो आरो बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै दिनै नैबे बालिगामिनि सिङाव थानाय बे फोथाराव दिनै फाइनाल गेलेनाय बे गेलेनायाव बालिगामिनि क्लाबनि मानिजाथाव बिथांमोनखौ आं साबायखर होयो। थारैनो गेलेनायनि गेजेरजों नैबे ओनसोलनि गोबां गेलेगिरिफोरखौ बिथांमोना सुबिदा होनो नागिरदों। थारैनो बियो बाख्नायथाव आरो नैबे जोंनि रौता ओनसोलनिनो बे नतुन पानबारियाव बिथांमोना बोसोरै होबाय थायो। बियो ब्रैथि खेब जाबाय गतिके आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासियो। बेयावनो आङो बालिगामि टुर्नामेन्ट कमिटिखौ साबायखर बावदों। बिथांमोना खोब मोजां मोनसे बेवहाय फुटबल टुर्नामेन्ट फाथिदों आरो बे ब्रैथि माने थांनाय 4 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बिथांमोना फाथिगासिनो दं। मोजां मोनसे इनिसिएटिभ जादों बियो जोंनि लाइमोनफोरखौ खेला दुलायाव इनकारेज खालामनायनि थाखाय आरो दिनै बेनिनो फाइनाल मेट्सआव जिहेतु आंबो बाहागो लानो सुजुग मोनबाय आंखौ बिथांमोना लेंना लाबोनानै जथेस्थ' मान होबाय। बेनि थाखाय आं टुर्नामेन्ट कमिटिखौ रोजा रोजा साबायखर बावदों। बाखि जि खेला जादों गेलेग्रा 2 दोलो ज्ञानोदय बालिसिया ओमफ्राय मोनसेया उदालगुरि इउनाइटेड एफसि मोननैबो बिराद गोख्रों दोलो खेलखौ नायनानै जोङो खोब गोजोननाय मोनदों आरो दासिमबो हमनो हायाखै सोर देरहागोन सोर जेनगोन आरो जि मोनसे लेभेलनि खेल जादों बे लेभेलनि जोंनि गेजेराव खेलाखौ लांबाय थानो हायोब्ला जोंनि बे ओनसोलनिफ्राय खोब मोजां फुटबल गेलेगिरिफोर ओंखारगोन आरो खेलनि मानदन्द'आबो जथेस्थ' दावखोगोन। ओंखायनो जोबनायाव आङो खावलायबावदों जाहाथे बालिगामि टुर्नामेन्ट कमिटिया 4थिल' नङा 5थि 6थि जाहाथे बिथांमोना खुंलांबाय थायो आरो लाइमोनफोरखौ आं बेखौनो खावलायो माने नों जेखियानो मावा नों फरायनायानो होन सोरबा साख्रियावलायानो होन सोरबा माबा माबियानो खालामा मानो खिन्थु गेलेनायनि थाखाय जों एसेबाबो सम होनांगौ। मानो होनबा देहाया जोंनि बयनिख्रुइबो दाम गोसासिन बयनिख्रुइबो इम्परटेन्टसिन। ओंखायनो जेखि मावा मानो नों दसे समब्लाबो गावनि देहानि थाखाय खेला दुलानि थाखाय सम होनांगौ आरो आं लाइमोनफोरखौ बेखौनो खावलायगोन। जोंनि लाइमोन आफादनि जिथु जोलुर गेलेनाय बादायनाय बेखौ होनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंहा जोंनि ओनसोलनि गेलेगिरि बिथांमोना जाहाथे गेलेनाय फारसे बांसिन गोसो बोयो लोगोसे उन्दै उन्दै गथ'फोरा जाहाथे गेलेनाय फारसे गोसो होयो जोलुरखौ बोरै गेलेयो बेखौ माने नायनानै एसे आइडिया लानाय आरो लोगोसे गामिनि माखासे गाज्रि थासारि लोगोसे गामिनि खौसेथिखौ लाखिनो थाखाय जोङो बे जोलुर गेलेनाय बादायनायखौ बोसोरफ्रोमबो
होबोनाय जादों आरो रायजो राजा जोंनि ओनसोलनि गासै रायजो राजा बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे गेलेनाय बादायनायखौ मोजाङै जाफुंसार होनायाव हेफाजाब होनायनि थाखाय बिथांमोननिसिम आं लाइमोन आफादनि आफादगिरि जानानै बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। दिनैनि जिथु जोबथा जोलुर गेलेनाय बादायनाय बेवहाय जोंहा गियानोदय FC लोगोसे उदालगुरि इउनाइटेड FC बिथांमोननि गेजेराव जादोंमोन। दा गियानोदय FCआ 3 गलाव देरहानो हाबाय। बिथांमोननिसिम मोजां गेलेनानै दिन्थिनायनि थाखाय जों लाइमोन आफादनिफ्राय बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। जोबथा फाइनाल गेलेनायावहाय जे गेलेगिरि बा देरहासारगिरि बिथांमोननो मा बान्था गथायदों नोंथांमोना? जोङो उइनार जिथु देरहासार जानाय हानजा बिथांमोननो जों बान्था महरै गंसे ट्रफिजों लोगोसे 50,000 रां बान्था बावनाय जादों। लोगोसे नैथि बान्था महरै गंसे ट्रफिजों 30,000 रां बान्था बावनाय जादों। लोगोसे बेस्ट गलकिपारनो गंसे ट्रफिजों लोगोसे 2,000 रां बान्था, लोगोसे बेस्ट प्लेयारनो गंसे ट्रफिजों लोगोसे 2,000 रां मान बान्था बावनाय जादों।